नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोन होनदों। आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्तुगाल लाइन गैया। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन। बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों। थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेन जानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। लेखाखौ सेर नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव। आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों। नोंथांमोना साननानै नायदो बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला काउन्सिल दे दोङो काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ दा डिपार्टमेन्ट दोङो बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौ मोजाङै मिथिगौ। बिथांमोना मान सन्मान होनायजों जुदि हरनो गोसोब्ला जिएडि डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 11 तारिख 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ। नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजनेल अफिस आरो बे साब डिभिजनेल अफिसा बिटिसि सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इस्यु खालामदों। जोंहा निजाबुगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ। निजाबुगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ। बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस बिथाङा जिखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो। दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों बिथांमोना जोंनि डिसप'जेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्तुगाल लाइन गैया। नाथाय बिथांमोननि थाखाय हाथाव खारन मिनिङा बेनो जाहैबाय जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआ डिसिनि सिङावसो दङ। मिथिबाय बेसो मेन खोथाया। जेरै दाखालि थांनाय बावै सासे कालसारनि रिटायार जानाय अफिसारनि भेकेन्टआव एडिसिखौ इनचार्ज होदों डिसिआ। जोंनि बिटिसिनि गासैबो अफिसारनि रिटायार जानायनि भेकेन्ट पस्टफोराव इनचार्ज होनाय गासैबो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसो दायित्व। बेसो बस रावबो बेखौ खालामनो हाया। नाथाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि कुनु निर्देश आरो कुनु डाइरेक्सन मोनालासेनो डिसिआ एडिसिखौ कालसारनि इनचार्ज होबाय। बे जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ अमान्य खालामनाय जायाखै होनबा नेग्लेक्ट खालामनाय जायाखै होनबा बेखौ साननो गोरोङासो बुजिगोन साननो हायिया बेखौ बुजिनाय नङा। थिग बेबायदिनो दिनै नोंथांमोना सानना नाय प्रमद बर' बिथाङा बुजिनांगौ जे गासैबो निर्देशआ सेन्ट्रेल एबसुनिफ्रायसो डिस्ट्रिक्टनिफ्राय आनसलिकनिफ्राय इउनिटआव फैगोन। नों माबोरै गनायगोन जे इउनिटआसो गुतै माबाखौ सेन्ट्रेल एबसुखौ जुदि डाइरेक्सन हरनांगौबा नों बेखौ गनायगोनबा गनाय नङा। थिग बेबायदिनो दिनै काउन्सिलासो जोंनि गासैबो बिबानगिरिफोरखौ सालायगोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारिफ्रासो काउन्सिलनि गासैबो अफिसारफोरखौ सालायगोन।
अबा दिनै बे सदरनि अफिसारासो जुदि काउन्सिलनि अफिसारखौ जुदि निर्देश होयोबा नोंनि काउन्सिलनि पावारा बबेयाव दङ? अफिसारफोरखौ मानो अमायन' खालामो? अफिसारफोरखौ दिनै निग्लेक्ट खालामनाय जादों। जे काउन्सिलाव जे पावारफुल आइएस अफिसार एसएस अफिसारफोर दङ बेखौ दिनै निग्लेक्ट खालामनाय जादों। दिनै आं बुङाखै सदरनि साब डिभिजन अफिसारा पावार गैया। दिनै आं बुङाखै डिसिआ पावार गैया। बिथांमोना सुप्रिम पावार आन्डार स्टेट। बेबायदिनो जोंनि बिटि सेक्रेटारिजों दैदेनजानाय जोंनि काउन्सिलनि अफिसारफ्राबो सुप्रिम पावार आन्डार जोंनि काउन्सिलाव मिथिबाय। दा बिनिखायनो जोंनि अफिसारफोरखौ बिथांमोना बिदि गोदाव सोराव नटिफिकेसनफोर दं अर्डार होनो हानाय कुनु बिदि पावार गैया। बे प्रोटोकलनि बाहेराव सासे आइएस अफिसार दङ, सासे एसएस अफिसार दङ, गोबां अफिसारफोर दङ जोंनि बिटि सेक्रेटारियेटआव। बिथांमोनाबो पावार दङ। दा बिथांमोनाबो जोंनि 6 सिडिउलनि जिथु पावार, जोंहा निजा बगिया पावार दङ, निजा बगिया अथरिटि दङ, निजा बगिया जोंहा 6 सिडिउलनि मोनसे सिस्टेम दङ। बे सिस्टेम बायदिसो खारगोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया निर्देश होबासो गासिबो सिस्टेमा दिनै बेयाव फल' खालामगोन मिथिबाय। बेबायदिनो दा आं बुंबाय बेखौ गोरों मानसिफ्रा मिथिगोन, जायफ्रा सिस्टेमनि खोथा बुजियो बिथांमोना बे खोथाखौ बुजिगोन मिथिबाय। दा आङो एसे आगोलावनो गिबियावनो बुंदोंमोन जे लरेन्स सार बिथांनि खोथा। दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदों नामा? लुबैयाखै। एबसुआ लुबैदोंमोन नामा जे 15टा एमएलएआव 6टाल' एमएलए रिजार्भ सिट एसटि सिट मोननायखौ दिनै लुबैदों नामा? लुबैयाखै। दिनै आबोबा लुबैदों नामा? लुबैयाखै। दिनै बर' साहित्य बा बिएसइउ बा बनसु बा बिपिए बिथांमोना लुबैदोंमोन नामा? लुबैयाखै। अब्ला बोरै मानगोनां लरेन्स इस्लारिया बुंनो हाखो रायजोनि लुबैनाय बायदिनो बियो जाबाय? रायजोआ लुबैदोंमोन नामा बिदि? रायजोआ एसटि जानायखौ 6टा लुबैदोंमोन नामा? लुबैयाखै। एबसुआथ' बुंदों 10टा जानांगौ। दिनै गुबुन गुबुन दल संगठना बुंदों बियो 12टा जानांगौ। रायजोआ गासैबो मोजां जानायखौसो लुबैदों। बोरै बुंनो हाखो जे रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय? गोरोन्थिया जोंहा बेयावनो जायो। दा फाइनाल सेकेन्ड स्टेपआ मा? जोंथ' जेनबायानो। जेनोब्लाबो जिथु जोंहा आयेन दङ, 6 सिडिउलनि आयेनफोर दङ, बे आयेन बायदि खारनायाव सोर बारसोमगोन? हाइकर्ट दङ, सुप्रिम कर्ट दङ। हाइकर्टआव जाया, सुप्रिम कर्टआव जागोन। जोंहा आयेन दंखायो। आयेननि गेजेरजों खारनायाव सोर बारसोमगोन बेखौनो जों नायनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बारसोमना बारसोमा? आबोबा बारसोमना बारसोमा? बिपिएफआ बारसोमना बारसोमा? बनसुआ बारसोमना बारसोमा? आरो एकाडेमि राइटार्स बिथांमोना बारसोमना बारसोमा? बिनि सिस्टेमखौ दिनै दाबो दङ। सरकारा जोंखौ माब्लाबा अमायन' खालामबा, नेग्लिजेन्सि खालामोबा, जोंनि साननायखौ फेलार खालामोबा बिनि जोबथा आयेनानो जाबाय जोंनि देरहानाय मिथिबाय। बेबायदि जों खारनांगोन। सरकारा जोंखौ अमायन' खालामनो हागौ माबा मोनसे पलिटिक्सनि थाखाय, नाथाय जोंनो फिननायखौ होगोन आयेना, हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टआ। बिनिखायनो आं खावलायदों बयखौबो जेन बिनि थाखाय रेडि जा। आङो नुदों गहपुरनि सासे दैदेनगिरिखौ बा जोंहा बदिराम बसुमतारी, आगोलनि एबसुनि दैदेनगिरि। बिथाङा दुखुजों मोनसे खोथा बुंदों, बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा जोंनि थाखाय साननो समानो गैला। नंगौ, जोंनि बे डिलिमिटेसननि समस्याया जोंनि बे बिटिआरनिल' नङा। सनितपुराव गैया होमबा? गहपुराव समस्या गैया होमबा? बिश्वनाथाव समस्या गैया होमबा? इन्टायर गासैबो बर'नि गेजेरावनो बे समस्या। नाथाय जोङो नैबे बिटिसिनि बा बिटिआरनि खोथाल' बुंनायखौ जों दिनै नुबाय थादों। दुखु मोनगोन ना साभाबिकखा, खारन बिथांमोनाबो बर', बिथांमोनाबो दिनै जार्लायाव दङ। सोर सहाय खालामबावगोन? राहायानो गैया, नाथिं। बेखौ लानानै खोथा बुंनाय आं मैयानि निउसाव नुदों। अब्ला जेथिंबो जुदि दिनै साननाय बायदियानो जालाब्ला बे
जोंखौ दुखु होनाय परिबेसखौ सोर खालामदों? दिनै बेफोरबायदि हमायसाखौ सोर खालामदों? नोंथांमोनाथ' मोजाङै मिथिगौ। फैबाय थानाय इलेक्सनाव बिनि रिजाल्टखौ होनो नोंथांमोना हागोन ना हाया? सोर खालामदों जोंखौ दिनै गासैयाव प्रब्लेम सोर खालामदों? खालामनायखौ मोनथिसेयावबो जुदि नैबे बिखायाव गोरबोआव जुदि बुजि मोनाखैबा फैबाय थानाय समा जोंनि थाखाय मा जागोन? जों बिदा फंबाय गावजों गाव नांलायनानै देरहालायनाय आरो जेननाया जोंनियावनो थागोन, जेबो नङा। नाथाय जाय फाउन्डेसनखौ जों दिनै खोमानो नागिरदों जों आरो गैला, बेखौसो बुंदों दा। दिनै आङो लरेन्स सार बिथांनि खोथाखौबो आं लाबोनाय जाबाय। गोरोन्थि जायोब्ला आंखौ जेन निमाहा खालामो, बिनि थाखाय आङो निमाहा बिबाय। गोजोन्थों।